आंनि मोदैखौ नों बोरै नुनो आंनि मोदैखौ नों बोरै नुनो मानोना नों आंखौ मोजां मोननायनि मेगनजों नायाखै मानोना नों आंखौ मोजां मोननायनि मेगनजों नायाखै बेनिखायनोथ' आंनि मिनिस्लुनायखौल' नुदों सोलेर सिंनि थुख्रा थुख्रा बायफ्लेनाय गोरबोखौ नुवाखै बेनिखायनोथ' नों आंनि मिनिस्लुनायखौल' नुदों सोलेर सिंनि थुख्रा थुख्रा बायफ्लेनाय गोरबोखौ नुवाखै लैथोनि दाहारावलाय आं मा सानस्रिनो लैथोनि दाहारावलाय आं मा सानस्रिनो सुबुं माहारियाथ' थोबनैसो मोदैयावनो गब'यो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसेयावनो आं आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम मोनसे खावलायहरनो नागिरदों एसबी भिडिअग्राफी नैबे चेनेला आंनि लोगोनिनो बिथाङा जोबोर मोजां रमान्टिक वाट्सएप स्टेटास आरो लोगोसेयावनो जोबोर मोजां कमेडि भिडिअ लाबोयो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना कमेडि भिडिअ आरो रमान्टिक वाट्सएप स्टेटास नायनानै मोजां मोनोब्ला आं भिडिअनि लिंकखौ आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै अन्नानै बिथांनि चेनेलखौ एसे नायहैथां लोगोसेयावनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै फै गोजोन्थों खुलुमबाय।